गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ, क'क्राझाराव गोहोगोरा रेलि खालामनानै मिशन बिटिआर बेखेवदों गिबि मन्थ्रि शर्माया। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सानबानि मिशन बिटिआर हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझाराव गोख्रों फोसावदिंनाय जागायदों, जाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिआर हालामाव बिजेपिनि जौगाथाय आरो मददखौ बांहोनायाव नोजोर होदों। क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव मोनसे गिदिर रेलियाव बिबुंथि होनानै सीएम शर्माया बुंथिदोंमोन दि कंग्रेस दोलोआ बिटिआरआव नुजाथिनि आंखाल आरो गोख्रोङै बुंथिदोंमोन दि कंग्रेसआ पाकिस्ताननिसो। गिबि मन्थ्रिया बुंथिदोंमोन दि बिटिआर गोरोबथानि उनाव थांनाय 5 बोसोराव गोजोन लाबोदोंब्लाबो फैगौ 5 बोसोराव ओनसोलनि गासैबो हारिनि थाखाय गुवारै जौगानायाव गोसो होगोन। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बिजेपिआ बिटिसि आरो 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थि मोन्नैयावबो देरहानो थाखाय रादाय होनाय। गावनि खुंथायनि जाफुंसारनायनि सायाव बोलो होनानै सीएमआ बुंदोंमोन, आरोबाव बमा बेफ्रुनाय जाया, एनकाउन्टार गैला। बिजेपिनि नाजानायाव बिटिआरआव गोजोन फैफिनबाय। बिटिआरनि थाखाय बिजेपिनि गोख्रों बाउसोमनायनि बिदिन्थि होनानै बिथांजों लोगोसे रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सइकिया, मन्त्रि अशोक सिंघल, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा, एमएलए आरो दोलोनि गागि दैदेनगिरिफोरा हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। रेलिनि उनाव गिबि मन्थ्रि शर्माया जिल्ला कमिशनारनि मावख'आव खुंजानाय मोनसे मेलाव जौगालु बिथांखिफोरखौ नायबिजिरो। मिशन बिटिआरनि गेजेरजों बिजेपिआ गावनि गुदि थाखोनि नुजाथिनायखौ गोख्रों खालामनो आरो बिटिआरखौ गोजोन आरो दावगानायनि फारसे दैदेननो थांखि लादों। नैथि खौराङावनो दङ, सोरखारि फोसावनायफोरखौ बर' रावाव दानस्लायनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंथिदों हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रिया। मोन 13 जिल्लायाव बर' रावाव सोरखारि बिलाइ फोसावगोन। गिबि मन्थ्रि शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि फोसावदोंमोन दि गासै सोरखारि फोसावनायफोरखौ दा मोन 13 जिल्लाफोराव बर' रावाव राव दानस्लायनाय जागोन, जेराव बर' सुबुंफोरा थायो। बे आगाना दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुनि गोबाव समनि दाबिखौ आबुं खालामो। बे फोसावनाया बिटिसि बड'लेण्ड हैप्पिनेस मिशननि सिङाव फोसावजानाय मोनसे मैखोम फोसावथाय। बड'लेण्ड स्पिक्स फ्रम विजन टु एक्शन बेखेवनाय समाव फैदों। सीएम शर्माया बुंदोंमोन दि बे आगाना बर' रावखौ रैखा खालामनायाव आरो बर' सिनायथिनि थाखाय सोफादेरनाय आरो सनमानखौ बांहोनायाव मदद होगोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि रावा हारिमु आरो गोग्गानायनि मोनसे गाहाय बाहागो। बे हाबाफारिनि समाव बर' सुबुं माहारियाव मख'जाथाव बिहोमा होनायनि थाखाय सा 18 सुबुंफोरखौ बड'लेण्ड लाइफटाइम एचिभार्स बान्थाजों मान बाउनाय जागोन। गिबि मन्थ्रिया बड'लेण्ड हैप्पिनेस मिशनखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ ओनसोलाव गोजोन लाखिनो आरो जौगाखांनायखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि होनना बुंथिदोंमोन। बिथाङा बिटिआरनि जेंना गोनां समखौ गोसोखांदोंमोन, जाय मोनसे समाव गाव खुंथायनि दाबिफोरखौ लानानै गिनाय आरो सोमावसारनायजों सिनायथि होजादोंमोन। बिथाङा बिटिआरआव अरायथा गोजोन लाबोनायनि थाखाय 2014 मायथाइनिफ्राय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय आरो 2020 मायथाइनि 3 खनायारि गोजोन गोरोबथाखौ मुं होदोंमोन। शर्माया गोख्रोङै बुंथिदोंमोन दि बिटिआरआव गोजोन लाखिनाया मोनसे बाहागोआरि बिबान। खौसेथि लाखिनाया मैखोम बिफाव लानायनि थाखाय बर' आरो मोन 26 थागिबि हारिफोरखौ बाख्नायदोंमोन आरो गोजोनआ बिटिआरखौ मोनसे गोख्रों राजखान्थियारि आरो रांखान्थियारि ओनसोलाव सोलायनायाव मदद होनो हागौ होननानैबो बुंथिदोंमोन। थामथि खौराङावनो दङ, बिटिसि बिसायख'थिखौ आसा खालामनानै गिबि मन्थ्रि शर्माया बिटिआरआव गासैबो गोनांथार जौगालु हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय 15 आगस्तखौ जोबथा सम सिमा महरै गायसनदों। सेप्तेम्बराव बिसायख'थि जानो हागौ। आगस्तनि गेजेरसिम मडेल कड अफ कन्डाक्ट जागायजेननायजों गिबि मन्थ्रिया सोरखारि मावथांखिफोरजों सोमोन्दो थानाय गासैबो हाबाफारिफोरखौ गोख्रै खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन।
कक्राझार डिपुटि कमिशनारनि मावख'आव मोनसे नायफामफिननाय जथुम्मानि उनाव समबाराव सीएम शर्माया बुंदोंमोन दि जोंनि थांखिया 15 आगस्तनि सिगां मावफुंनायखौ फोजोबनाय। बे जथुम्माया बिथांनि बिटिसि जिल्लाफोराव सोलिबाय थानाय दावबायनायनि बाहागोमोन। दासिमाव शर्माया अदालगुरि, बाक्सा, तामुलपुर आरो कक्राझार दावबायबाय आरो नायबिजिरनायखौ फोजोबनो थाखाय 9 जुलाइ चिरां दावबायगोन। बिथाङा बुंदोंमोन दि बे जथुमफोराव गासैबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर दं, जाहाथे जौगालु बिथांखिफोरनि मुलाम्फाफोरा राजखान्थियारि फोथायथि गैयाजासे थारैनो मोनथावना सुबुंफोरनिसिम सौहैयो। आसाम माला मावथांखिनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव फोसावनाय जादोंमोन। बे बोसोराव बिटिआरआव 350 किल'मिटारनि बांसिन गोदान लामाफोर लुनाय जागोन। बबेखानि शर्माया मानिना लादोंमोन दि रां बावजानि हेंथाफोरा मोनसे जुजिलायनाय दिन्थियो। बयबो लामाफोर लुबैयो, नाथाय जों जोंनि रां बावजानि सिङाव सालायनांगोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि तामिलनाडु बायदि धोनि रायजोफोराबो लामानि जेंनाजों मोगा-मोगि जायो। बिथाङा बिटिआरआव मोनसे रुजुजायै जेंनाखौबो नोजोर होदोंमोन। गोबां सुबुं अनजिमा थानाय गामिफोरखौ दासिमबो मावख'आरि फोरमानलाइफोराव हाग्रानि हा महरै मुं होनाय जादों, जाय लामा जौगानायाव हेंथा होयो। रिपर्टनि बादियैब्ला बे सावरायनाया मोनबा गोनांथार जौगालु हाबाफारिफोराव गोसो होदोंमोन, जेराव अरुणोदय, मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसाम आरो एटिकली टुटिफाड दंमोन। कक्राझाराव अरुणोदय मुलाम्फा मोनग्राफोरनि अनजिमाया 60,000निफ्राय 1.4 लाखसिम फ्राय 2 गुन जाबाय। जों 80,000 गोदान मुलाम्फा मोनग्राफोरखौ दाजाबदेरदों आरो बुथ थाखोआव बिसोरखौ सायख'गासिनो दं, शर्माया बुंथिदोंमोन। आत्मनिर्भर आसाम योजनानि सिङाव कक्राझारनि 3,000सो लाइमोनफोरा रांखान्थियारि हेफाजाब महरै साफ्रोमनोबो 2 लाख रां मोनगोन। जोबथा फारिलाइआ फ्राय आबुं जागोन। शर्माया बुंदोंमोन दि थांखिया रोखा। बिसायख'थि आयेना सोरखारि हाबाफारिफोरखौ होबथानायनि सिगां बिथांखिनिफ्राय गासैबो मुलाम्फाफोरखौ सुबुंफोरनो होनांगोन। ब्रैथि खौराङाव दङ दिसपुर पुलिसआ गणेशगुरियाव गाज्रि आरो सन्देह गोनां खामानिफोराव लोब्बा थानायनि दायाव सा 19 सुबुंफोरखौ खादों। रबिबार 6 जुलाइ खालि हर गेजेराव मोनसे अपारेशनाव दिसपुर पुलिसआ गणेशगुरियाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव गाज्रि आरो सन्देह गोनां खामानिफोराव लोब्बा थानायनि दायाव सा 19 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलाव रायजो-राजानि रैखाथि आरो आब्रुथिखौ लाखिनायमोन। डिपुटि कमिशनार अफ पुलिस मृणाल डेकानि दैदेननायाव अपारेशना गोबां घन्टासिम सोलिबाय थादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 6 हौवाफोर, सा 6 हिनजावफोर आरो सा 6 ट्रान्सजेन्डार सुबुंफोर दंमोन। रिपर्टनि बादियैब्ला दिसपुर पुलिसनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि बे अपारेशना ओनसोलाव गोजोनखौ गाज्रि खालामग्रा हाबाफारिफोरखौ दबथायनो मोनसे गिदिर हाबाफारिनि बाहागोमोन। बे सुबुंफोरखौ सन्देह गोनां थासारियाव दावराव-दावसि खालामनाय आरो ज' जानायखौ नुनो मोनदोंमोन। रायजो-राजानि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रै राहा लानाया गोनांथारमोन, मावख'गिरिया बुंदोंमोन। बेनि अनगायैबो, गणेशगुरि बायदि गाहाय फालांगियारि ओनसोलफोराव बांलांनाय रायजोआरि जेंनाजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरखौ फोजोबनो नोजोर पुलिसजों सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै लानाय जादों। सुबुंफोरनि हाबाफारिफोरनि नंगुबै महरखौ थि खालामनो आरो माबाफोर आयेनारि राहा लागोन बेखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ गुवाहाटीनि बामुनि मैदानाव बिगुमैजों आइजोखौ बुथारदों, दायनिगिरिया कास्टडियाव दं। मोनसे सोमोनांथाव जाथाय 6 जुलाइ खालि रबिबारनि मोनायाव गुवाहाटीनि बामुनि मैदान ओनसोलाव सासे आइजोखौ गावनि बिगुमैया दुंहाव थासारि सोमजिहोनानै बुथारदोंमोन। मिथिनो मोननाय बादियैब्ला बुथारजानाय गलाजा बिबिखौ हरनि 9 रिंगासोआव दायनिगिरि शाबामुद्दिन मण्डलआ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। गिबि रिपर्टनि बादियैब्ला बिबिया गोदोनायाव गोब्राब जोखोम मोनदोंमोन आरो जायगायावनो जिउ गोमादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि बिबिया मिथुन मुंनि सासे सुबुंनि बिसिमोन। नांलायनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। जाथायनि उनावनो सानमारि पुलिस थानानि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो दायनिगिरिखौ खायो। सानमारि पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिया फोरमायदों दि दायनिगिरिया जिम्मायाव दं आरो सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं।
खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लागोनखौ आसा खालामो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामगोनखौ आसा खालामो।